BTR नि खुंथाय गोहोआव थानाय UPPL दोलोखौ थारैनो सरकाराव थाना रायजो राजानि हाबा मावबाय थानायजों लोगोसे बर' माहारियारि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौबो सम सम गोसोखांबोबाय थानाय सिबिबोबाय थानायखौ नुनो मोनबोबाय थादों। जेरै बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ गोसोखांना बिथांनि गोसोखांथि हिसाबै गुबुन गुबुन जायगाफोराव बिथांनि मुसुखा खाम्फा बेखेवनानै होबोबाय थानाय एबा गायसनबोबाय थानायखौ नुनो मोनगासिनो दङ। बेबायदिनो दिनै बर' माहारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ सानस्रिखौ अरायसम फोथांनानै लाखिनायनि नोजोरजों आरो इयुन समाजाव बड'फानि सान्थौखौ गोसारहोनायनि थांखिजों बड'फानि गोसोखांथि हिसाबै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बर' बाजार चकआव बड'फानि मुसुखा बेखेवना होनाय जादों। बे मुसुखाखौ बेखेवनानै होदों BTR नि EM डक्टर निलुत स्वर्गियारी बिथाङा। आरो बे बेखेवनायखौ लानानै उदालगुरि जिल्ला UPPL नि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारी बिथाङा गोजोननाय फोरमायदों। बे बेखेवनाय हाबाफारियावनो बाहागो लाबावदों ओनसोलनि माखासे UPPL दोलोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां साननो हनो गोरों गुन गोनां सुबुंफोर आरो रायजो राजा बिथांमोना। आच्छा, दिनैनि बे जा बड'फानि दिनै नोंथांमोना मुसुखा बेखेवबाय, दा बेयाव नोंथाङा मा फोरमायगोन डिस्ट्रिक्ट UPPL नि आफादगिरि हिसाबै? उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जाबाय बर' हारिनि सासे महान व्यक्ति, जायखौ बर' हारिनि बिफा होननानै बिथांखौ बिमुं होनाय जादों। आरो बिनिनो गोसोखांथि हिसाबै जोंनि नैबे बृहत्तर बर' बाजार ओनसोलाव जि गोसोखां खाम्फा मोनसे गायसननाय जादों। आरो बे खामानिखौ मावफुंनायनि थाखाय आङो जोंनि रौता समस्तिनि BTR नि EM बिथां निलुत स्वर्गियारीखौ हाजासे साबायखर होदों, जाय बिथांनि सोरजिनायजोंनो दिनै बर' हारिया बुहुमाव हारि हिसाबै थांना थानायनि जि मोनसे अबस्थायाव फैनो हादों। आरो बिथांनिनो गोसोखांथि हिसाबै नैबे खामानि मावनायनि थाखाय आं अराय जोंनि UPPL हान्जा बा दुलाराय बर' हारिनि जानानै बिथांनिसिम साबायखर थादों। आरो आं आसा खालामदों बिथांनि बे जि नेरसोन खाम्फा गायसनदों बेनि द्वारा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मोनसे आदर्श नीति बे जुगामि थांनानै थागोन बर' हारियाव। आरो बिथांनि जि आदर्श बेखौनो लानानै बर' हारिया हारि हिसाबै बुहुमाव थांना थानायनि मोनसे मोजां राहाखौ मोनगोन होननानै आं सानो। BTR हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 68थि भारत रत्न लोकप्रिय ग'पीनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय। बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय BTR नि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन। गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन। गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड FC, इउनाइटेड चिरां दुवार FC, चिलं लाजं FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार। बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो इउनाइटेड चिरां दुवार FC, 26 मार्च खालि शिलं लाजं FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार FC आरो शिलं लाजं FC, 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार FC, 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो शिलं लाजं FC नि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय। नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।